समग्र बिटिआर बाखि अर्थात बिटिसि बाखिनि रायजोफोरखौ जोङो इउपिपिएलनि जानानै खावलायनो लुगैदों जे जोङो सामग्रिक भाबै जोंनि खुंथायखौ जों सोलायनायखौ लुबैदों खारन 17 बोसोर बिथां हाग्रामानि दैदेननायाव जे बिटिसि शासन खालायबोबाय बे शासनाव रायजोफोरा माब्लाबाबो सन्तुष्ट नङा दिनै बिथांनि शासनखौ दिनै बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरा नेवसिदों खारन बिथांमोनखौ बिथाङा गोजोनथावनाय शासन खालायनो हायाखै बिथांमोनखौ मोजां खुंथाय होनो हायाखै बिनि थाखाय दिनै बे ओनसोलाव थानाय गासै रायजोफोरा बिथांखौ दिनै माने नेवसिनो थाखाय थियारि जाबाय आरो फैगौ समाव बिटिआर इलेक्शना जायोब्ला बिथांखौ फेजेननानै गोदानै इउपिपिएल सरकारखौ दानायखौ थि खालायदों रायजोआ आरो बिथां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे मोजां शासन मोनगोन होननानै दिनै रायजोफ्रा मिजिंथिदों आरो बिथांखौनो फोथायनानै दिनै बिटिआर ओनसोलाव थानाय विभिन्न जाति जनगोष्ठीफोरा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांखौ देरहासार खालायनायखौ मिजिंथिदों। सार बिपिएफनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बिटिआर एकर्डखौ गनायाखैनो मोजां जायाखैना बुंबाय थादों प्रमद बर' बिथाङा थगायदों होनना बुंदों बे समाव नोंथाङा मा बुंगोन? बेथ' दुर्भाग्यजनक मानो होनना बुङोब्ला साक्षी हिसाबैथ' बिथां हाग्रामायाबो दङ बे एकर्डआव बिथाङाथ' साक्षी हिसाबै सहि होदों बिथाङा जुदि थारैनो बे बिटिआर एकर्डआव जेबोआनो गैयामोनब्ला मानोथो बिथाङालाय साक्षी हिसाबै सहि होदों जों प्रश्न खालायो आरो दिनैसो मानो दिनै गाज्रि होननानै बुंदों बियो बिटिआर सुक्तिखौ आरो प्रमद बर'आ माबोरै थगायखो जातिखौथ' बिथाङा दैदेनदोंबोसो दिनै हसाखै प्रमद बर'आ थगायदोंब्ला नोंथाङालाय मानो दिनै थगायजादों नोंथाङा सासे राफोद दैदेनगिरिब्ला नोंथाङा थगायजानायनि प्रश्नआनो गैया नोंथाङाथ' बिथांखौ दिनै सासे नियार स्टुडेन्ट लिडारनिफ्राय नोंथाङा नुबोदों जे होमब्ला दिनै सुक्तिनि अबस्थायाव बे सुक्तियाव मा दंमोन मा गैया बे दफायाव मा लिरदों मा लिराखै नोंथाङा नुदों सरकारनि मानसि हिसाबै खिन्थु नोंथाङा दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव बे सुक्तियाव जेबो गैया प्रमदआ थगायबाय बे होननायाथ' मिनिथावना बाथ्रा जों माब्लाबा बेखौ गनायनो हाया आरो बे नंखाय बाथ्रा प्रमद बिथाङा जातिखौ थगायनो नागिराखै बिथाङा दैदेननोसो नागिरदों मोजां शासनसो खालायनो नागिरदों। समस्तिनि बेन्दोङाव थानाय मोनसे गामियाव फैदो जोङो इउपिपिएलनिफ्राय बिथांमोना रायजोफ्रा ज' जानानै लेंहरबाय थानायखाय जों फैदों सिगांनिफ्रायनो लेंहरबाय थादोंमोन बिथांमोना नाथाय जों समखौ होस्लाबनो हायैयाव जों नै दिनैसो फैनो हाबाय रायजोफोरजों मत बिनिमय जाबाय बिथांमोना जोबोद आग्रह दा बेफोर माबाखौ नायोब्ला जों मथनगुरि आरो सालबारि समस्ति बे मोननैयावबो जोंनि देरहानाया जे रोखा जाबाय बेखौ दिनैनि नै बेफोर जों मोनबोबाय थानाय समनि माबानिफ्राय रायजोफोरनि जिथु आग्रह बेखौ नायोब्ला बेबायदि जों नुनो मोनो खारन जों मोनसे समावहाय मोनदोंमोन बे जोंनि पार्टियाव जोंनि सापर्टारफ्रा थाखोमासो जोंजों खामानि मावफायोमोन नाथाय दिनैनि थारिखआव जों नुनो मोनो इउपिपिएल सापर्टारनि अनगायै गुबुन पार्टिनि सापर्टारफ्रा दिनै थाखोमासो गाव गावनि पार्टिनि खामानिफोरखौ मावबोबाय थादों आरो दा बेफोरनो क्लियार पिक्चारा फैबाय जे हेबा जे इउपिपिएल सरकारा निजा प्रमद बर' सारनि नेतृत्वआव इउपिपिएल सरकारा जे जाखागोन नैबे जिनिसा दिनै रोखा जानानै फैबाय। मैं आगते बिपिएफ करছিলো কিন্তু বিপিএফৰ দুৰ্নীতি দেখা পাই এবাৰ মই ইউপিপিএলত যোগদান কৰিছোঁ আৰু ইউপিপিএলৰ ইমান মানে প্ৰচাৰ দেখা পাইছোঁ আৰু শক্তিৰে দেখা পাইছোঁ এইবাৰ ইউপিপিএল চৰকাৰ আমাৰ নিশ্চয় হ'বই প্ৰমোদপুৰ ডাঙৰীয়া আমাৰ চৰকাৰ কৰিবই লগতে আমাৰ মথনগুৰি সমষ্টি শাহজাহান আলী আহমেদ ডাঙৰীয়া তেনেকৈ হওক জিতবই এইটো গেৰেণ্টি। আপোনালোকে যে আগত বিপিএফ কৰিছিলে আগত বিপিএফ কৰিছিলোঁ কিন্তু বিপিএফৰ পৰা আমি একো নাপালোঁ চাওক আপোনালোকে আজি আহিছে ৰাস্তা ঘাট চাওক আপোনালোকে এনেকৈ দূৰত গাড়ী থৈ আহিব লগা হৈছে আমাৰ কণ্ডিশ্যন একো উন্নতি নকৰিলে বিপিএফ চৰকাৰে সেইকাৰণে পৰিৱৰ্তন বিচাৰিছোঁ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে মই আজি ইউপিপিএলত যোগদান কৰিছোঁ আৰু ইউপিপিএলৰ যিখিনি মই শক্তিশালী দেখা পাইছোঁ ইয়াত ভাল লাগছে আৰু আশা ইউপিপিএল চৰকাৰ